खुलुमबायखे ताखोक्तै बुखुकसं जतननो लामसगो आनि YouTube यालकटि एन्टारटेनमेन्ट चेनेल आं नरकनि बागै बसकांगो तुबै दङो आनि याक बायथां बै सिजाक रसाबजाक ककबरक एन्टारटेनमेन्ट रसामुं बेलाय मोसागथक आं खाखायो नरक जतन माने अबो नायखां कांकाय दुलमानजाक बायनाय आं कायसा कयनामसंगो खाजन ताखोक्तै बुखुकसंनो नरक आनि वा चेनेल नो नायै आनि रसामुंनो नक साजाक कांकाय लाइक शेयार ते सब्सक्राइब खालायदि आनि ओ जे एलबामो सामुं खालायनाय रक एक्टर एक्ट्रेस ते ग्रुप डान्सार रक बरक जतन ताबुक नंनि बसकांगो कक थाजे थानि सानाय आंगो जरान ताबुक बरनो याफारो खुलुमका जतननो खुलुमका आनि मुंके तरिम देबरमा नंनि बसकांगो कायसा म्यूजिक भिडियो को ताल फाइ दंगो ओ भिडियो नं नायनामु चुंखे यालकटि एन्टारटेनमेन्ट ओ YouTube चेनेल नं नायमानाय सो जों बेलायनो हार्ड वर्क खायका जों बेलायनो कष्ट नांखा वाति फाइमा बाय अन बागै जों अनेक कष्ट खायना जों खायका ताइनो बसालागानै खायो जिनि भिडियो न ते सेमियाबो बाहायग न हाय आन मुं काय बिकास देबबर्मा आन मुं काय बिसाल देबबर्मा सिनि कायसा आपकामिं भिडियो फाइ दं ककबरक सं उले उले बिले बिले हनाय ओंखाय आबो चिनि नरक एंग एलबाम नायमानाय सिनि दारानि चेनेल मुं कायके यालकटि एन्टारटेनमेन्ट ओंखाय जों शुटिं न अनेक हार्ड वर्क खायनो जों मा खालायका ओंखायके ओ जागाव सिनि कोरियोग्राफर जोंनो अनेक हेल्प खायका ओंखायके नरक यालकटि एन्टारटेनमेन्ट न सब्सक्राइब खायना रक तापक दिते कमेन्ट खायदि लाइक खायदि ओंखाय सिनि ओ एलबाम थ ड्रामा बो दङ ओंखाय कमेडि ते रोमान्स रक जतन दङ नरक नायखांगाय साजागोन खाखायो सिनि लुखरक ओंखायके नरक प्लिज गोरोङै दंनि सिनि यालकटि एन्टारटेनमेन्ट YouTube चेनेल बाय आमसुङा हामबाय जतननो खुलुमका आनि मुंका सालोमी देबबर्मा जों दिनै कायसा भिडियो एलबाम रिलिज खायनान थाङै दङ ओ भिडियोनि रचामुंखा उले उले ताइ बिले बिले रचामुं हनै अमु कायसा मोसाततक ते खनाततक हायकेबा मनि कथकनि कायसा भिडियो ओ एलबाम खायदिनि जों बेलायनो हार्ड वर्क खालायका बेलायनो वातै पान्तैनि बागै ते जों बेलाय कष्ट खालायका बिसि कष्ट खांगे चिन डाइरेक्टर प्रोड्यूसर बरते कष्ट खा ते बरनो बा हामबायरनाय चिनि ओ भिडियो जोंनो सामुं खालायनानि याफारमानि बागै ते जोंनो जरारमानि बागै ते नरक तापकदि ओ भिडियो नायनानि बागै ते खाखायो नरक ओ भिडियो न चाजा खांगांके लाइक शेयर कमेन्ट खायना तापकदि ओ भिडियो नायनानि थांगै दं खांगांके हायके बनायनो मुचुं खांगांके ओ भिडियोनि चेनेल नि मुंखा यालकटि एन्टारटेनमेन्ट आरो नुगै माननाय चिनि संनि मुंके उले उले ताइ बिले बिले कुसु डान्सिं अबो ताइ रोमान्टिक रक सालागानै खाखायो जों जतन र चिनि ओ भिडियो शूटिं नि जतन मेम्बर अबो चिनि प्रोड्यूसर किसिन जारा वरसिना ताइ चिनि यालकटि एन्टारटेनमेन्ट YouTube चेनेल रक नाय तंनि छयासा ताइ सब्सक्राइब खायदि ताइ शेयर खायदि ताइ शेयर खायदि कमेन्ट खायदि पटि ठीक लाइक शेयर यालकटि एन्टारटेनमेन्ट चेनेल नो सब्सक्राइब खायनानि तापकदि ते शेयर लाइक कमेन्ट